রাজ্যের মন্ত্রী যিনি বড় স্যার যেমন মালাইকাই খাকাম জাফর जोंखानाय কিছু দিন सिगाङाव पान्डाखै मा हायनो दिनैनि पान्डाव बालाय जिनि पान्डाव जोंजा तेव जोंहा पान्डाव हाय जोंना मगे फायमानो बिगाचिनि डिडिसि हाबामि जिनि अनरेबल याक्सा बरो बेलेगे हाबाय ए जत जिनि बीएससी चेयरमैन साहेब जिनि बिनि जत ऑफिशियल रेस्पेक्टेड ऑफिसर्स जत सोशल वर्कर तेव जोंहा पान्डाव फायमानो फैनाय जत जिनि मा फाटाखौ बहु नर्मा दिनै पान्डाव खा गाहाम जेदि बजरनि खुलुमगिया फार दिनैनि जे पान्डाव जों थांनाय बोसोरनिफ्राय जेबो गोबां आइटेम कालेक्शन सफायनानै जों अफिसियेलि गायसा रिपर्ट मानो दै जों सायमानखा दिनै जे एग्रिनि जे कम्पिटिशन बा बादायलायनायाव गोबां जागानिनो मुझे उठाई तो कलेक्शन का ओंखाय आरो बागै जों हामाय मारबो जोंनि एग्रि डिपार्टमेंट के स्पेशली जोंनि तुलासिगर एग्रिनि एस ए साइड नाव दे बिनि एन्टायर टीम बरनि चाइदों मिसिं दिनो दिनै मुखि उठाई तो गाहामके जोंनि कम्पिटिशनाव फाइसप फैया दे जोंनि बाराम जोंनि मा फाटाखौ बुखौ जरा मुखि दं खायनाय केडब्रिज खायनाय बरक बो जोंनि अफिसियेल बे गाहाम कम्युनिकेशन दङ माने दिनै माय गाहाम मुखि दं सफाय होनाय खाखै दे जों मुखि मान का बुसंग जोंनि जे पावर टेलार दे बारि बायजों नाबाय बा वेदार दे जाब्रा राजानाय गोबां मेसिनारिज माने दं जे जोंनि आमचया नागै दंनाय जोंनि जत केडब्रिज खायनाय मुखि दं खायनाय रनि बागै दे थानाय एग्रि program no jene borong minang sar samani to tei logio sara proti pike jene agri minister no je tulasigar amchaya tulasigar agri ni under tei sar ni enter assembly ni under je agri materials machineries nangmani je nangsam rijangai nai kha khayo tawo je nane borong mani toko tebo jeni nangai tangkai doro nukma waisini ang nangita sari आपने प्रोसेसिंग दङ आरो बांजावनो कयनाय नरा कैसा दरखास्त एप्लिकेशन सिडी ननि जुदि नागै दङ गाय किन्तु क्लामनि यांगरबो सामगोट परि जोंनि नथाय नोंसोर बाजार सिबि पाइलाय होय निजिनि बाबा चान्द्र जोंनि जे एरेन्ज खायमानो आं मेनर गबंनाय नन जुदाबाय मिशनारिस नागै दङ गाय जोंनि एग्रि स्टेन्डिं कमिटि चेयारमैन दङ जोंनि विलेज कमिटि चेयारमैन दङ दै जोंनि गोबां अफिसियल्स दङ बरं मालाय नरा एप्लिकेशन खाय जे एग्रिनि गोबां फेसिलिटि दङ आपनारा उपभोग खायदि ओंखाय उन्नो कयनाय जोंनि एग्रिनि फेसिं बिया सिबि बिया जोंनि बिभिन्न आमचयो जे डेभलपमेन्ट गै दंमाने जोंनि सारनि चाइदों मुंबाय बालाय वानाबा सिजाङै दङ जरा जरा वाजुगिनायनि थाखाय जोंथ' दा अनलाइन दिखै टेन्डारमै दङ नेटफोरबो साइडआव थांनायनि थाखाय मवा स्टेटनि फ्राय आङो आसाम बायदि फेसिं जिंगा दै फैगारनानै खाव वाजुगिनाय जायो दाउ नायनायनि जे प्रधान बिसिनि सार मन्त्रि हामानि अफिसियेल डक्टर फाइ दङ मन्त्रि हामानि यांगल जेबाबे मानि फैगा जेबाबे एरिया डेभलपमेन्टनि सामहाबका अब लिमिटनि बायरे कुनु जराव जों खालाय मानका जोंनि आमचयो हारवा कुवा खांखाय बोल्डार रिजांगानि बा ओ त्रिसा काना रवा पाका बोल्डार कटक कटक खायजांगानि अब दिनै चाम्पर आमचय दि दिनै लकेशना आसाम एरिया खाय दङ तुलासिगर एरिया गय दङ बे लामा जों लुगैनो मानो जोंनि जे कमिउनिटि हब बाय ब्लक नि गेजेरनि लामा कुनु जराव दांखारै पाथर साथै हलौ सिगि साथै लाइसम जाय सुका किन्तु जोंनि सारनि जायगायाव बिलिटि दिलांसितै ते आमचय दिनि जत लिडार्स जत न लगिनिमान बाय दिनो लामा रंजा ताबुते दिनै तुलासिगर ब्लक तो यांगनि नमजै थाम लामा रंग तेव साइड वारनानै बगे अलरेडी टेन्डर प्रोसेस होता माने डेभलपमेन्टनि लगे लगे जोंनि पाराम जोंनि बर'नि सुबिदा देवा फेसिलिटि लायो दाबो डेभलपमेन्ट आगै दिदों गाबोनो जो जे जराव जोंनि विभिन्न स्कीम फायो जे जराव विभिन्न एडभार्टाइजमेन्ट फायो बा जोंनि अफिसियेल जे समय दरनो जेकुनु प्रोसेस थाखाय जेकुनु कमप्लिट थायो जत प्रोसेस हबो जों कमप्लिट माखिनाय
Gai di jora kolonialia, jadi saat kita bertemu di kau kam sanai, semua sanai, balikin hambai, dan kau bertemu.